खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। BTCआव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 70थि जोनोम सान फालिदों। आसाम एसेम्ब्लि बिसायख'थि 2026नि थाखाय बाक्सानि न'आव भट होनाय जागायबाय। आसामनि क'क्राझाराव जयै अपारेशनाव 7 कौटि रांनि हेर'इन जब्द, सानैखौ हमदों। आसामाव कंग्रेसनि बिजाथिनि सायाव गाग्लोबनायनि दाङाबाजिया गोख्रोंसिन सोलिगासिनो। गुवाहाटीआव गं 18 खावनाय मबाइल फन जब्द, सासे हमजादों। गुवाहाटीआव खावनाय जाथायजों लोब्बा थानाय 3 हमदों। चिरां पुलिसआ दावराव आरो प्लेट सिफायनायनि दायाव गं 8 मटर साइकेलफोरखौ जब्द। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। BTCआव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 70थि जोनोम सान फालिदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 70थि जोनोम सान फालिनायजों लोगोसे 31 मार्च खालि बड'लेण्ड ओनसोलारि ओनसोल BTRआव फरायसा सान फालिनाय जायो। मिरु हाबाफारिखौ थुलुंगाफुरियाव बिथांनि गोथै फबनाय थावनियाव खुंनाय जादों, जेराव फरायसाफोर, हारिनि दैदेनगिरिफोर आरो अनसायगिरिफोरा बिबार बावनानै मान बावो आरो सोलोंथाइ, समाज फोसाबनाय आरो लाइमोन गोहो बांहोनायाव बिथांनि गोबांथार बिहोमाखौ गोसोखांदों। बे हाबाफारिखौ उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट आरो अल बर' फरायसा आफाद एबसुआ लोगो नांनानै बानजायदों। बुंथिगिरि बिथांमोनहा बड'फानि सोलोंथाइ, खौसेथि आरो गोजोन जौगाथायनि नोजोरखौ नोजोर होनानै फरायसाफोरखौ समाजनि दावगानायनि थाखाय बिथांनि आदर्शफोरखौ मानिनो खावलायो। आसाम सरकारा बिथांनि जोनोम सानखौ 2023 मायथाइनिफ्रायनो फरायसा सान महरै गनायथि होबोदों। बिथांनि जिउनां बाउसोमनायखौ फरायसाफोरनि जौगाखांनाय आरो बर' हारिनि जौगाथायनि थाखाय नाजावनानै होयो। बे फालिथायखौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल खुंथायनि नाजानायाव BTC सेक्रेटारियेटआवबो फालिनाय जायो, जेराव मावख'गिरि आरो मावफारियाफोरा मान बावो आरो ओनसोलाव सोलोंथाइखौ गोख्रों खालामनो थाखाय गावसोरनि समायखिराखौ रोखा खालामो। बे हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारी, ट्रास्टनि मासिगिरि दिब्रां मुसाहारि आरो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी लोगोसे गोबां गुबुन गुबुन मानगोनां सुबुंफोर दंमोन। नैथि खौराङाव दङ। आसाम एसेम्ब्लि बिसायख'थि 2026नि थाखाय बाक्सानि न'आव भट होनाया जागायबाय। फैगौ आसाम बिधान सभा बिसायख'थि 2026नि थाखाय बाक्सा जिल्लायाव न'आव भट होनायनि सुबिदाखौ जागायबाय। बेनि गेजेरजों बैसोगोरा नोगोरारिफोर आरो बेंगुरा सुबुंफोरा गाव गावनि न'आवनो भट होनो हागोन। 41 नं मानास LSCआव सा 145 भट होगिरिफोरा बे सुबिदाखौ बाहायगासिनो दं, जेराव सा 121 बैसोगोरा नोगोरारिफोर, 85 बोसोरनि बांसिन आरो सा 24 बेंगुरा सुबुंफोर। 42 नं बाक्सा ST LSCआव सा 206 भट होगिरिफोरा बाहागो लादों, जेराव सा 102 बैसोगोरा सुबुंफोर आरो सा 104 बेंगुरा सुबुंफोर। जिल्लायाव गासै सा 351 भट होगिरिफोरा न'आव भट होनानै भट होगासिनो दं। बिसायख'थि आय'गनि नेम बादियै बे सुबिदाया 85 बोसोरनि बांसिन बोसोर बैसोनि आरो 40% एबा बेनि बांसिन बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय, जायनि थाखाय गोरलैयै आरो बयखौबो लानानै भट होनायखौ रोखा खालामनाय जादों। थामथि खौराङाव दङ। आसामनि काछाराव जयै अपारेशनाव 7 कौटि रांनि हेर'इन जब्द, सानैखौ हमदों। मोनसे गिदिर ड्राग्स होबथानाय अपारेशनाव रैखाथि हान्जाफोरा आसामनि काछार जिल्लायाव 7 कौटि रांनि हेर'इन जब्द खालामो आरो 2 सुबुंखौ खायो। बे जथाय अपारेशनखौ आसाम राइफल्स आरो काछार पुलिसआ थि इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनानै खालामदों। हर गेजेराव सिग्रोमनाय समाव सन्देह गोनां सुबुंफोरखौ भासखान्थि खाथियाव मोननाय जायो। नागिरनायनि समाव गंसे गारिनिफ्राय हेर'इननि केप बोखांनो हायो। मावख'गिरिफोरा बे जाथायजों सोमोन्दो थानाय गारि आरो गंनै मबाइल फनखौबो जब्द खालामो। हमजानाय सुबुंफोरखौ आरोबाव नायबिजिरनो थाखाय गनायना होनाय जादों। बिबानगिरिफोरा बुंदों दि बे केपनि आन्दोआव गुवार ड्राग्सनि नेटवार्कखौ नागिरनो नाजागासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ। आसामाव कंग्रेसनि बिजाथिनि सायाव गाग्लोबनायनि दाङाबाजिया गोख्रोंसिन सोलिगासिनो।
नादुवार बियाबाव कंग्रेसनि बिजाथि सुनील छेत्रीखौ गाग्लोबनायनि अजद होनाय जाथाया आसाम बिधान सभा बिसायख'थि 2026नि सिगां राजखान्थियारि दुंहाव थासारि सोमजिहोदों। खौरां मोन्नाय बादिब्ला गुबै दायनिगिरिफोरनि गेजेराव सासेखौ मेहबुब आलम होनना सिनायथिनाय जादों आरो जाथायनि भिडिअ'फोरा सोराङाव फैदों, जायनि जाहोनाव ओनसोलाव हेंथा सोमजिदों। कंग्रेस दोलोआ भारतीय जनता पार्टी (BJP) गाग्लोबग्राफोरजों सोमोन्दो थानायनि अजद होदों आरो गोख्रों राहा लानायनि दाबि खालामदों। नाथाय BJPनि बिजाथि पद्मा हाजरिकाया बे अजदफोरखौ जेबो ओंथि गैयै आरो राजखान्थिजों थुलुंगा होदों होननानै फोरमायो। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीआव गं 18 खावनाय मबाइल फन जब्द, सासे हमजादों। गुवाहाटीनि खानापारायाव पुलिसआ रुटिन चेक पइन्ट नायबिजिरनायाव गंसे गारिनिफ्राय 18 खावनाय मबाइल फनफोरखौ बोखांनो हायो। गारिखौ CP मावख'नि साखाथियाव लाखिनानै सिग्रोमनाय जादोंमोन आरो नागिरनायाव मबाइलफोरखौ ट्रांकनि सिङाव दोनखोमानाय मोननाय जायो। बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ हेंग्राबारिनि सनजिब सिंह होननानै सिनायथि मोननाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला फनफोरखौ गुबुन गुबुन जायगानिफ्राय खावनाय जादों। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जादों दि दायनिगिरिया खावनाय आइजेंफोरखौ भारत-बांलादेश सिमानि फारसे गावनि लोगोफोरनो गथायनो थाखाय लांगासिनो दंमोन। पुलिसआ बुंबावदों दि थांनाय माखासे दाननिफ्रायनो बियो बेफोरबायदि खामानियाव लोब्बा दंमोन। जाथायनि सायाव केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ गुवाहाटीआव खावनाय जाथायजों लोब्बा थानाय साथाम हमदों। बशिष्ठ पुलिसआ मोनसे खावनाय रेकेटखौ हमनो हादों आरो नोगोरमानि गोबां खावनाय जाथायजों लोब्बा थानाय साथाम सुबुंखौ खादों। दायनिगिरिफोरखौ सनापुरनि थागिरि नितुल मेधि आरो दीपक कुमार शाह आरो गहेना गलानि बिगोमा महिदुल इस्लाम होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला सानै गुबै दायनिगिरिफोरा गोबां खावनाय जाथायफोराव लोब्बा दंमोन आरो थांनाय माखासे समनिफ्रायनो नोजोर लाखिगासिनो दंमोन। बे अपारेशनाव गोबां लाख रांनि सनानि गहेनाफोर आरो नोगोद रां बोखांनो हादों। पुलिसआ फोरमायो दि खावनाय मुवाफोरखौ गहेना गलानि बिगोमानो फानदोंमोन, जाय मोनसे मोजाङै साजायनाय नेटवर्कनि इसारा होयो। थि खौरांनि सायाव बिथा खालामनानै बे हमनायखौ खालामनाय जादों आरो बे रेकेटजों सोमोन्दो थानाय गोबां सुबुंफोरखौ सिनायथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ चिरां पुलिसआ दावराव आरो प्लेट सिफायनायनि दायाव गं 8 मटर साइकेलफोरखौ जब्द। लामा आब्रुथिनि थाखाय गोख्रों नारसिननायाव चिरां पुलिसआ काजलगाव PSनि दैदेननाय मोनसे थांखिनानै लानाय अपारेशनाव गं 8 मटर साइकेलफोरखौ हमनो हायो। बे सिग्रोमनाया गोजौ थाखोनि बाइकफोरनि सायाव नोजोर होदों, जाय आयेन बेरेखायै सालायनायनि गेजेरजों गोबां दावराव गुबुंले सोमजिहोयो आरो रेजिस्ट्रेशन प्लेट गैयाजासे गारि सालायगासिनो दं। पुलिस बिबानगिरिफोरा बुंदों दि बेफोर सिफायनायफोरा सुबुंफोरनि रैखाथिनि थाखाय खैफोद गोनां लाबोयो आरो थाग्रा जायगाफोरनि गोजोन थासारिखौ हेंथा होयो। बिबानगिरिफोरा फोसावनाय सावगारिफोराव KTM आरो यामाहा मडेलजों लोगोसे गोबां जब्द खालामनाय स्पर्ट्स बाइकफोरखौ नुनो मोननाय जादों, जाय दासान्दि स्टेशनाव दं। बिबानगिरिफोरा सांग्रांथि होदों दि बेयो खेबसे गारि सालायनाय नङा। गासै जिल्लायावनो गोख्रोङै मावफुंनाया सोलिबाय थागोन, जाहाथे जानला-मोनला आखुखौ होबथानो हायो आरो गासैबो गारि सालायगिरिफोरा सुबुं आब्रुथिखौ लाखिनो थाखाय मटर गारि आयेनखौ मानिना सोलिनो हायो। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।